Hi लोगोफोर, welcome back to my channel. दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। स' दिनै आं दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौफुरि काटलिगावआव खुंनो लानाय केन्द्रीय बाथौ फुजा मेलायाव। स' बे मेलाखौ 28 जानुवारिनिफ्राय 4 फेब्रुवारिसिम खुंनो थाखाय आखायाव लादों। बेनिनो दिनै गिबि सान। फैदो बिदिब्ला बारा गोबाव खालामलिया, जों सिङाव हाबलांदिनि। नैबे नुहुरनाय मन्दिरानो जाबाय बाथौ मन्दिर। दिनै गिबि साननि थाखाय गोबां बर' सुबुंफोरानो बेवहाय खुलुमनो फैदों। बे जाबाय एक्सप'नि नुथाय। दखानफोरखौ साजायनाया जाजोबाखै। दिनैसो गिबि सान नालाय, बेनिखायनो गासिबो माल माथाफोरखौ दिनैसो लाबोजोबदों। आरो नैबे जाबाय सेकेन्ड गेट एबा मेलानि नैथि गेट। बे गेटखौ बिथांमोना जोबोर समायनायै डेक'रेसन खालामदों। मेलायाव फैब्ला नोंथांमोना बे गेटखौ नुगोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि फट'फोर लानो गोसो जायोबा फट'बो लानो हागोन। आरो बे गेटनि सिङाव एबा सिंजों हाबलाङोबा नोंथांमोना नुगोन बेहाय मोनसे बर'नि न'खर खालामनानै दोननाय जादों। बेनो जाबाय बर' न'खर। नोंथांमोना नुगोन जे आगोलावहाय बर'फोरा माबायदि थायोमोन, माबायदि न'खौ लुयोमोन, बेयाव गासिबो दिन्थिजोबनाय जादों। नैबे गेटआ जाबाय मेलानि थार्ड गेट एबा थामथि गेट। बे सिङाव हाबबोयोबा नोंथांमोना नुगोन बायदिसिना जानाय लोंनायनि दखानफोर दङ। बेहाय नोंथांमोना जानो गोसो जायोबा बे सिङाव हाबनानै जाफैनो हागोन। बेवहाय गोबां रोखोमनि बेदर सावनाय बा ना सावनाय, अमा सावनाय बायदिसिना बेवहाय मोनगोन।